तियारि माइरां बसंनि बागै गोथै माइख्लायदे बारगै रेखाथिनि तियारि माइरां नोंबा निनि लाइबुमा निनि कथमा निनि कुंचुकमा नुं नकादुलखा नुं नका फाइखा सेलेंमा सिंसा खुक्तै साबनि सागु मुसु अ मांपलिबा रोजा रोजा बिसि गोरोंगै साकनि सिनिमुं तिसाइ नारुकनाय बानासे बर सगैनो तियो कचक मां सकच वाक सकचक तै सेराय मुं रोजाते नादे नायखा बावान सुकमा कुथुक वाइसाफानो बियां सगैनो सालसा तियो कचकै सफायनाय बसंयाचों दाङाय मा दाङाय फा फोरोंकलांमा कक बिति खरगतैयै रोजा रोजा बिसिनि लामा हिमततै साकनि सिनिमुं रमै नारुगै सें बादुखुं थोंमां हानो कबागै नारुकनाय बसंसेचों मुघल पाठान साबनो मेचेन यातनखा कुसुं कुसुं याकुं कायसनै बानाति साजाक चिनि तापुपति साजाक तंखु गोबा कचै बैनि नुखुङो कावै तंथाय बिवै मुक्ति सकरियाचों खायरकना गोरों जोंनो से गुसुङो बै रोजा रोजा बिसिनि कथमा पगै रांचाक माइख्लायो याकरै बेरा खातिनि अ तियारि माइरां सुक्लायसिदि चुचु बरानि स्राय मुं कफाजाक निनि तमुंनो गोथार मुक्ति बाय हामजाकमा दै खराय मुंबाय।